बिनि बायदि माहाजोन जानायनिबो कुनु सिमां गैया एमएलए एमपि जानायनिबो सिमां गैया रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों बिटिसिनि सिबा मा होनबावदोंमोन आरो खनसे खोन्थाफिन दे आं मोजां खोनासंफिनबावथारनि एमएलए एमपि जानायनिबो सिमां गैया रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों आच्छा बिदि बाथ्रा आरोखि ना नोंथाङा बुंदों मा सिप जानो गोसो गैया माबा माबि जानो गोसो गैया हेल' लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय थ' आं दिनैहाय माखासे खोथा बिथांनि मा जानो गोसो गैयामोन बेखौ माखासे बुंनि बिथाङा रायजोनि इलेक्शननि बाथ्रा बियो इलेक्शन समाव बिथाङा ओरैबायदि मोजां बाथ्रा बुंदों बियो हयतोबा जेब्ला आबसुआव थानाय सम बिनि रावखौ खोन्थानि आङो मा जानो गोसो गैयामोन बिथाङा एमएलएबो जानो गोसो गैयानो ओमफ्राय सिपबो जानो गोसो गैयानो ओमफ्राय दा सोर जानो नांगौमोन बावहाय इउजि ब्रह्म बिथांखौ मानो खनसेयावनो नाख्लायहरखो मा बिदिया खनसेयावनो बादनानै नोङो सिप जाखो बिटिसिनि बावहायथ' बेयाव साननो गोनां जादोंना एसे नोंहाथ' रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन सिपबो जानो गोसो गैया माबा सिएम इएम माबा माबि बायदिसिना जानोबो गोसो गैयानो बेफोरबायदि खोथा बुंदों नोंथाङा बेखिनि खोथाखौ एसे गोसोखां ओंखायनो नोंनो आं बे भिडिअखौ एसे ससे होनाय जादों नायलांबाय था नोङो आरो नोङो जेब्लासिम सिप जागोन अब्लासिम अफ्रिया बुंबाय थागोन आं बेखिनि खोथाखौ दिनै स्पस्त' बुंखादों रन्जन दैमारिया जेब्लासिम गवा नोंनि खोथाया दैलि ओंखारबाय थागोन बुंबाय थागोन आरो नोंनि खोथाखौ ससे बुंज्रिदनो मोनाबा अफ्रिया गोसोखौ सान्थिबो मोना नोंथाङा सिप जानो गोसो गैयामोन दा जादों एमएलए जानो गोसो गैयामोननो नोंथाङा जाफिनगोन दा मा हिसाबाव जागोन नोंथाङा जेरैबायदि रायजो राजानो खोथा बुंदों बेफोरबायदिखौ मावनोखौ नाजा आरो नोंथाङा हायोब्ला गाबोन समफोरनि गेजेराव इउजि ब्रह्मनो सिप बिबानखौ होनानै हो इउजि ब्रह्मआसो मोननांगौमोन आरोबाव नोंथाङा मा होनबावदों खोनासंबावदो गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उदैया बुंबाय होननानै सानबाय बियो बै आच्छा नोंनि बुंनाया बिदिसो सोरबा माहाजोन गावहा बिल्डिं लुनो हानायखाय नों मा लुखो नों बबे न'आव थादों थुरियाव थादों ना थिंनि न'आव थादों नोङो बेखौल' नोङो सिगां नोंनिखौ रोखा खालामनानै लाग्रो सोरबाया एमएलएनो माबा माबि जाया होनग्राया बेबो नोंनिया फोरमान जाबाय दिनै नोंथाङा दिनै हाग्रामाखौ बुंदों थिगैनो दं हाग्रामाखौ रायदों आं मोजां मोनदों बावहायबो आंहा सापर्ट दं खिन्थु नोंहा बिनि बिल्डिं लुनायखौ बुंनायाव खिन्थु आंहा बुंनांगौ दं नोंबोथ' दिनै बिटिसिनि बिटिआरनि सिप जाबाय नोंहाबोथ' दिनै न'आथ' दाखोगासिनो दङ होनबा बेफोरखौ नोंखौ सोर बुंगोन हाग्रामाया बुंगोन ना इउजि ब्रह्मआ बुंगोन बेखौल' बुं नोङो बेखौल' नोङो रायजोनि सिगाङाव रोखा खालामनानै ला बिनि उनाव नोङो मालायखौ बुंनो नाजा दिनै नोङो सोरखौ थगायनानैलाय नोंलाय बिल्डिं लुदों माथो नोंनि पार्टियावनो माथो उल्थां फाल्थां जाजोबनानै दङ दिनैसिमबो थिगखौनो खामानि मोनसे दाखालि बुंदोंमोन नोङो मोनसेबाव 15 तारिखनि उनाव एमसिएलएफोरा बाइक लाना गिदिंगोन होननानै बुंदों नुगोन 15 तारिख 16 तारिख फैगोन बेखौ नुगोन 20 तारिखआवसो आं नायगोन बिनि उनावसो 20 तारिखनि उनाव बिनि बारै भिडिअ खालामगोन दिनै नों बिल्डिंनि खोथाखौ बुंबावदों मालायनि खोथाखौ दा बुं नों नोंनि खोथाखौ सान नों मालायखौ बिल्डिं दालु होननानै बुंदों नोंबो दालुखा मिथिबाय नङाबा रायजोनि हाथुरा गोग्लैगोन नोंनि बिल्डिंआव मिथिबाय नोंनि न'आव बिल्डिंआव हाथुरा गोग्लैगोन रायजो राजानि बेखौ आं बुंखायो आरोबाव नों मा मोनसे होनबावदों खोनासंबावनि र' बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै आच्छा नोंथांनि खोथायाबो बिदिसो नोंथाङाबोथ' सिप जादों बिटिआरनि सिपलाय नोंबो बै दंफां दानग्रा बै दंफां बोनानै जाग्रा बिसोरखौ नों मा खालामनो नागिरदों बिसोरनोबो माबा मोनसे मावनानै जानानै थांना थानो हो बिसोर दंफाङा अब्लाना बोनाय नङा दिनैसिमबोथ' दंफाङा गयो मा हिसाबै दंफाङा गदों बबे खनाजों दंफाङा गदों नोंथाङाबो दिनै बुंबावदों मालायनि दंफां खावना जानायनि खोथा नोंनि आमोलावबो नोंनि दैदेननाय आमोलावबो दंफाङा खावनानै जागासिनो मोनथिबाय दंफाङा दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टआवनो गयो दिनै नोंथांनि आमोलाव नोंथाङा बेखौ फेरेंगा बिथांखौ नोंथाङा बुंना होदोंना होआखै फेरेंगानि जेसेबां मानसिफोर दङ बे रनिकाटा साइडजों
फैसा लायै लायै बारहोयो NGOफोरा होनबा दिनै बेफोरो नोंनि आमोलावबो माथो फैसा गदों बे दंफां मावनानै जाग्रा बिसोरखौ दिनैहाय नोंसोरबो माबा मोनसे खामानियावहाय मावनानै जाथों खामानि हो बरननानै हो खामानिफोरखौ थाब थाब हरनानै हो दंफां जायफोरा दंफां बोनानै जाग्रा बिसोरनो हरनानै हो अब्लानो दंफाङा बन्द जागोन मानो हाया नों बेफोरखौ मानो बन्द खालामनो हायाखै नोंबो दिनै हाग्रामानि आमोलाव दिनै दंफां बोनानै जादों दंफाङा जाजोबदों बिनि आमोलाव आं मानिदों नोंनि आमोलावबोथ' गोमादों बेफोर खोथाखौ बाद दोन दिनै नोंथाङा सावरायग्राखौ मा अबस्था खालामनानै दोनदों BPFनिफ्राय देरहाना थांनाय लोगो लोगो UPPLआव थांबाय बिथाङा दिनै UPPLआव हाबनानै दिनै प्रमद बर'आ सावरायग्राखौ मा अबस्था खालामनानै दोनदों सानजारां बिथांखौबो दिनै मा अबस्था खालामनानै दोनदों सानजारां सावरायग्रा बिथांमोनखौ आङो दिनै जों सेकेन्ड टाइम जाबाय खननै खालामबाय भिडिअआ दिनै प्रमद बर'आ बेखौ माथा मारियाखै सानजाराङाबो दिनै एखे अबस्था सावरायग्रा दिनै बिबो मा ड्रागन आबादावसो दिनै बिथाङा मावगासिनो दङ होनबा बेफोरखौ मा खालामदों नोङो बेफोरखौ नों नायनायनि बा माबा मोनसे गियान गैयामोन नामा माबा मोनसे साननो हायामोन नामा दिनै बिबोथ' आफादनि थाखाय बेसेबां सेक्रिफाइस खालामनानै फैदों बर' रायजो राजानि थाखाय म्यानमाराव दङमोन म्यानमारनिफ्राय दुखु खस्थ' खालामना दिनैहाय नोंथांमोननि फुस्लायनायाव नोंथांमोननि बुंनायाव बिसोरो फैनो गोनां जादों दिनै बिसोरो दा फैनानै ड्रागननि आबाद बिथाङा हा थानायखायसो मावनानै जाबाय जोंफोरालाय बेफोरबायदि मावना जानायलाय मा सुबिदा मोन्दों मा होदों जोंफोरनो मबे जायगायाव हा खालि दं जोंनो होदों जों बहाबा आबाद मावनो नागिरनो थाङोब्ला बे हाखौ जोंसो मावदों बावहाय जों आबाद मावगोन बे खोथाखौ बुंजायो बावहायनो जों दिनै थानो गोनां जादों नङालाय मा नों थोनलायनाङा प्रमद जोंखौ बेफोरबायदि आरोबाव नोंनि बे बहाबा ट्रेनिं होनायफ्रा स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिङा मा जाखो बेफोरो मा जाखो माथो बर'ना होनो हाया शिप जाया होनना बुङो बेखौबो नों थगायदों रायजो राजाखौ दंफां बोनानै जाया होनो बेखौबो थगायदों नोङो दाजा होननानै बुंदों सावरायग्रा बायदिखौनो नोङो दिनैहाय मा अबस्था खालामनानै दोनदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि